गेस पाइपलाइन खालामनायनि थाखाय हा हगारनायाव नांगौ बायदि रां मोननांगौखौ मोनैनि थाखाय दुंहाव थासारि सोमजिदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा बरागारिनि रायजो राजाफ्रा हा हगारनायनि थाखाय गावसिनि मोननांगौ रांखौ गेल कम्पानिनिफ्राय मोनैनि अजदजों खामानि मावनायखौ बन्द खालामदों। बेराफारसे बे खामानिखौ लुफुंगासिनो थानाय गेल कम्पानिया दिनै रायजो राजाफोरनि हेंथा होसेयावबो पुलिस सान्थ्रि लानानै जर जुलुमै खामानिखौ मावफैदों। खामानि लुफुंथायनि बिबान मोननाय बिबानगिरिया फोरमायनाय बादिब्ला कम्पानिया सार्भे खालामनायनि गेजेरजों जेसेबां होनांगौ हा बिगोमाफोरनो रांखौ होनाय जादों। नाथाय माखासे हा बिगोमाफोराल' गोदानै गायनाय बिफां आरो आबादफोरनि बेसेन होयैनि अजद होनानै हेंथा खालामदों होनना फोरमायदों। बिफां गायनाय हिसाबै बिफांनि जोङो क्षतिपुरन बिदों बे गेल कम्पानिनिफ्राय आरोखि। दा बिसोरो जोंनो बिफांनि फैसा होआ। बिफांनि अनगायै माबा माइनि जासिबाय जोंनो, ओमफ्राय थास'नि फाग्ला फाग्ला बे नोङो बे दुब्लि बारियाव थास' जायो नामा? दै थायो माइ गायनानै जाग्राबाव। जों हा खोनानै बिफां गायदोंमोन बेयाव, ओमफ्राय थास' जायाना, थास'निसो फैसा जासिगासिनो जोंनो। थास'आथ' दैयाव थानो हाया। माइया थायो दे, जेनेबा जों माइखौ मानिलायबाय। ओमफ्राय दाना जों हा खोनानै बिफां गायबाय, जों बुंदों मा जोंनो लाम सामबाबो जोंनो बिफां गायनायनि नामाव लिरनानै हो, बिसिबां होयो बिफांनि जोंनो नाम जाथारनांगौ, बिफांनि जोंनो फैसा नांगौ। ओमफ्राय जोंनो होनो होननानै दिनैसिम जेबो खौज खबर गैया, रायलायलायनाय गैया, जेबो गैया। डाइरेक्ट प्रसासन लानानै दिनै खामानिखौ स्टार्टिं खालामफैबाय। दा जोङो नै गासिबो रायजो राजा ओंखारदों। ओमफ्राय रायजोफ्रा नायबानो नुगोन नै मेचिन लागायगासिनो दं। प्रसासन आरो CRP पुलिस गासिबो फैनानै दं, SP DSP हा बाहाय। होमबा जोंखौ जबरदस्त खालामनाय जादोंना जायाखै? कम्पानिया जोंखौ जबरदस्त खालामदोंना खालामाखै? दा बेखौनो नायदो, दा बेखौ नायदो। जोंनो पुलिसखौ मानो नांगौ? जों कम्पानिजोंसो जों गोरोबगोन। जा पुलिसजों खोथा गैया। जों लुबैयो सान्थि, जों लुबैयो सान्थि। जोंनि सरकारफ्रा, जोंनि गोरों गोरा गाहायफ्रा, सारमोनहा, चिफमोनहा बेनि थाखाय जाहाथे बेबस्था लायो, जों बेखौनो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नङाबा जोंहा जेबो राहा गैला। नङाबा जेबो राहा गैला। आरो जोंखौ सोर नायगोन बेबादिबा? दानो जोंखौ, दा जों सासे सोरबा गोरा होनब्लानो जोंखौ दानो बुगोन, दानो लाठि अर्डार होगोन, ब्लेंक फायार होगोन जोंखौ, दानो होगोन जोंखौ। जोङो सान्थि लुबैयो, सान्थि लुबैयो जों। बिसोर जाहैबाय जिरादनि दस्रा जायगायाव होदों, जोंनो होनो हाया। दस्रायाव होनायनि जोंनाव अलरेडि रिपर्ट दङ। आरो बिसोरनाबो बिफाङा गायगोदानसो। जोंनि हा, जोंनि निजे पाट्टादारि हायाव जों जेखि गाया, नोंसोर गेस पाइप लाइन लाबोयो ना लाबोया बे जोंनिखौनो प्रब्लेम नङा। बेथ' जोंनि प्रब्लेमनि माबा नङा, जोंनि मोननांगौ मोन्थायसो। आं जेखि गायनानै जाया। आरो बिसोर होनो जे गय बिफां, थालिर बिफां, नालेंखर बिफां बे माबा नङानो, बेखौ हिसाब लांखाजोबनाय। आरो बिसोर बेखौ होनो जाहैबाय बिसोर एग्रिकालसाराव गोलैयानो, एग्रिकालसार नङानो। एग्रिकालसाराव माइयावल' एग्रिकालसार गोलैयो नामा? खेथियाव गोलैयो नामा? खेथिया गय खान्थाल बिफांखौबो खेथि होनना बुङो। बे फरेस्ट लेन्डआव गोलैयाखै। जोंनाव फरेस्टनि बिफांबो गैखाया। हानि एग्रिमेन्टआ माला जायामोन? हानि एग्रिमेन्टआथ' बिसोर सुफैसो खालामनाय। जोङो हा बिगोमाफ्रानो मोनथिया, जोंनाव खुनु खबर गैया। हानि एग्रिमेन्टखौ बोरै बानायदों, सोरजों बानायदों, आरो मारैहाय बानायदों? जोंनि हाया जोंसो मोनथिनांगोन। जोंखौ लेंहरनानै हियारिं लानानै जोंनि माबाखौ माबानांगोन बिसोर, नाथाय जोंनो माबायाखै। हानि दामखौ माखासेया लाबाय, माखासेया लायाखै। माखासेखौ सिगां खालामनानै लाहोबाय, माखासेखौ लायाखै। जों दा लुगैनाया जाहैबाय जिरादनिखौ नांगौ, ओमफ्राय जिराद लगायदों, बेनि पेमेन्टखौ नांगौ, बेनिखौ नांगौ। आरो बिसोर ब्लेंक दलिला जोंनिफ्राय जिराद आरो हानिखौ साननानै ब्लेंक दलिलाव सहि लादोंमोन नै। ब्लेंक दलिलाव सहि लादों। जिरादनि होननानै ब्लेंक दलिलाव जिरादनिखौ होगोन होननानै ब्लेंक दलिलाव सहि लाखाबायमोन नै। दाथ' बिथांमोना हरै कम्पानिनिफ्राय मेसिन पुलिस प्रसासन लानानै फैबाय। जोंथ' मावहोनाय नङा। जोंनि मोननांगौ खिनिखौ मोनाब्ला, जों मोनागौ मानि जोंहा जोंनि मोननांगौ मोन्थायखौ मोननांगोन। ओमफ्राय हानिखौ होगोन होननानै, माबाखौ बिफांखौ होगोन होननानै जोंखौ सहि ब्लेंक दलिलाव सहि लानाय टाइमाव जों बेखौ खेबनानै लानाय। आरो अनेक रिपर्ट दङ। बिसोर जोंनाव बे बिफांखौ साननानै लांखानाय दङ।
जोंनि खयथा बिफां दङ गासिबो दंजोबखायो बिसोरनो काउन्टिं जाखाजोबखानाय औ जोंनि काउन्टिंनि माबाखौ मोनबानो जोंनो दा बिसोर होआ जाहैबाय दा जोंनो बेखौल' नांगौ जाहैबाय काउन्टिंनिखौ जोंथ' खामानिखौ मावहोनाय नङा पार्सेन्टेज लानानै मावहोनाय दं गावसिनि कम्पानिनि मानसियानो सासे जेल जादों ना मादों होननाय दङ बिन'द सिंआ खारहोबाय गावसोर होखारबाय 75 लाख सोना होदों होनदों नामा सोरनि नामावलाय थिख्लिगुरि जलिल होननायनि नामाव 75 लाख ना बेसेबां सोना होनाय दङ बिनि थाखायनो गावसोर मारै खालामखो गावसोरनि खोथासो बियो नमस्कार आं रुपेन्द्र बसुमतारी आं गेल इन्डियानि सासे मेनेजार बे साइट इनचार्ज आं प्रजेक्ट मेनेजार आं बिनि साइट इनचार्जबो आं बे निफ्राय श्रीरामपुरनिफ्राय बरपेटासिम आंनि आन्दाराव बेयो गेस पाइपलाइनखौथ' बयबो मिथिजागौ बारावनिफ्राय बे गुवाहाटीसिम थांगासिनो दं आरोखि बे मदिनि प्रजेक्ट गभर्नमेन्ट प्रजेक्ट बेयो गभर्नमेन्ट बेयो माबा थानाय समाव जों बोसोरनैसो जाबाय आरोखि बेयाव बोसोरनैनि बारबाय बे जिनिसा बेयाव खामानि थाबथानानै दङ 2 बोसोर जोंना बिटिसिआव गासिबो बिटिआरआव गासिबो जोबजोब्बायानो कमप्लिट बेल'सै आरोखि खामानिया दा बिसोरनि अजद होनाया मा बेनो जे बिसोरो बेखिनियाव अर्डार मोनसेयावबो बुजायसेयावबो बिसोर बुजियाखै जे पेडिलेण्ड बे पेडिलेण्डआव बिसोरो बिफां लाइफां गायदों आरो बिफां लाइफांखौ जों जिराद होनोथ' इंलिसाव बे जिरादखौ होनो हाया आरोखि दा बे जिरादखौ मोनैनिनो बिसोरो अजद होगासिनो दङ दा जों बुजायबाय बा बारायनानै होबाय बिनि सोलाय माइखौबो जों माइनि रेटखौ बारायनानै होबाय माने जोसा हाइएस्ट रेट जोसा रेट होगोन होननानै होबाय मोनसे माबा मोनसे हाइएस्ट रेटनि खेथि होबावदो होननानै जोंनाव सेक्रेटारिया अर्डार दिहुननानै होबाय बेखौबो जों एग्रि जाबाय थेवबो बिसोर मानिया आरो दा लेन्डनि भेलुखौबो बिसोर फसायाखै होनबाय थादों लेन्डनि भेलुआबो बे बिटिएडि एरियायावनो सबसे हाइएस्ट रेट होगासिनो दं जोङो माने बेखिनि एरियायाव प्रथमाव जों फैजेनबा सार्कोल रेट बियै नायबाय 80,000 1 लाख 1.5 लाख बिदिल' रेट थेवबो जों एप्लिकेसन होबाय जाहाथे पाब्लिकआ मोजां कम्पेनसेसन मोनो बेनिबो बिसोरबो हरबाय खिन्थु बिसोरबो गावसोरबो लिमिटेसन दं बारायनो हाया जानला मोनला थेवबो फसाया बारायना हरबाय ओमफ्राय जों बिटिसिजों माबाबाय ओमफ्राय कमिटिबो दालायदोंमोन क'क्राझारनि कमिटिबो दंलायोमोन सोरबा बिसोरबो फल' खालामबाय माबाय सेक्रेटारियाव फल' खालामै लेन्ड एन्ड रेभिनिउ सेक्रेटारिजों ओमफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों रायज्लायनानै बेखिनि रेटखौ बारायनानै होबाय आरोखि लेन्डनिखौथ' अलमस्ट सेटिसफाइड माने 18 बबेबा 22 रड साइडआव पिडब्लिउ साइडआव 22 पार बिघा ओमफ्राय माबायाव गामिनि माबाफ्राव 18 ओमफ्राय बिदि पेडिलेण्डफ्रा 16 बेफोरबायदि बबेबा 15 दै थाग्रा जायगायाव आरो खमसिनबाव बेफोरबायदि आरो जिहेतु बे क्लासिफाइड पेडिलेण्डआव जोङो जिरादखौ होआ होननानै बारे बुजायबोदों बयबो मिथिगौ दा बबेबानि सोरबा होदों माबादों होननानै एगजामपोल होलाबायो दा खिन्थु बेयाव जोङो रावनोबो इलिगेल होआखै जायहा दंखायो बोसोरनै सिगां गायनाय फिसाबाबो फुलिबाबो जों बेखौ होदों एग्रिमेन्टआ माला जाया एग्रिमेन्ट जोंना बिदि होआ जोङो सार्भे खालामो आवगायावनो सार्भे गाखानाय सार्भे खालामनानै ओमफ्राय मार्किं खालामो माबायो नटिस हरो 3-1 नटिस हरो 6-1 नटिस हरो गेजेट नटिस बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय ओंखारनानै फैयो बे सार्कोलनिफ्रायनो सब डिटेलखौ लाजोबखायो बे दस्रा एजेन्सिया खालामो बे बेसाव जों खामानिखौ मावो ओमफ्राय दा मा होनो रेटखौ बिसोर फसाया नालाय बारायनानै हरबाय सेक्रेटारिया ओमफ्राय एग्रि जाबाय दा खिन्थु नैबे जिरादनि खेथ्रआवबो जों क्रप्सनि अनगायैबो आरो मोनसे खेथि होबावनानै बारायनानै होगोन होनना बुंबाय थेवबो बेखौ मानिया आरो बिसोरो दा बिथांमोना गनायाखै जोंहाथ' गनायाबाथ' जाया खामानियाथ' जों बिदि एथ' लस माबायाव खालामनो जोंखौ टाइमलि माबा कमप्लिट खालामनांगौ बिराद गोजौनिफ्राय प्रेसार बे पिएमअनिफ्राय प्रेसार फैबाय थायो एकदम मानो दाबो जायाखै बेयावल' मानो पेन्डिं जानानै दं होननानै माने बे गोजौ लेभेलसिम रिपर्ट थाङो आरोखि बे पिएमअसिम थाङो बे रिपर्टआ चिफ सेक्रेटारिया मनिटर खालामबाय थायो आसामनि सेक्रेटारिनि चिफ सेक्रेटारिया बिथांमोना मावहोआ होननानै बुङो बिदिनो मावनांगोन ओंखायनोथ' फर्स सेक्रेटारिया फर्स लागायनो डिसिनो लिरहरबाय एसपिनो लिरहरबाय दा एसपिआ ओंखायनो बिसोर ओंखारनानै फर्स लानानै मावफैबाय मावनांगोन आरो जों फैसाखौ होआखै डकुमेन्ट हद जों फैसा होगोन
डकुमेन्टखौनो हराखै सोरबा सोरबा माने सोरबा सोरबा कयेकजन बे 5-6 जन मानसिया जायहा बिगोमाबो नङा बिसोरनो खोनानाय मथेबा कन्ट्रेक्ट लानानै बिफांखौ जिरादखौ गायलाजोबदों आरोखि बिसोरो ओमफ्राय औ गोदानै गायनाया ओमफ्राय बिसोरो पारसेन्टेज होनानै मा सेट जालायदों मिथिया दा बिसोर ओंखायनो बिसोरनो फैसा नांगौ आरोखि जिराद बे